लोगोफोर भिडिअखौ जागायैनि सिगां आं गिबियावनो मोनसे बाथ्रा बुंनो सानदों। बाथ्रायानो जाहैबाय र' बिबारि आब' आं दिन्थिनि। नै लोगोफोर गुन्दी भिडिअ' ভাল लागा नाय नुदोंना लोगोफोर गुन्दी होनना बुंलायदों सोरबा गुलापी बर'नो। लोगोफोर नायनाय सोर गुलापी बर' बियो। नै बे मोनसेखौ दाखालि हरदों आरो ना, ओमफ्राय मैयाबो हरबावदों, र' दिन्थिबावनि। नै नाय लोगोफोर नङा मा मोनदों बियो सोर गुलापी बर'। जुदि भिडिअखौ एसेबो नायनोनो मोजां मोनाखैबा मानोथ' नायो। आरो दे भिडिअखौ जुदि नायनानै एसेबो मोजां मोनाखै होनना लिरना हरना कमेन्टआव मानो गुन्दै होनलायनांगौ देनाय। सोर बे गुलापी बर'आ हारसाना बर' जाखो? टाइटेलालाय बर', नाथाय हारसाजों कमेन्ट हरदों आरो। बर'लाय बुजि मोनो ना मोना? बर' बुजि मोनाबो जानो हागौ बियो मोजाङै। आं हारसाजोंनो बुंनोसै लोगोफोर। मोजाङैथ' रोङा आं हारसाखौ, नाथाय थेवब्लाबो फंनैसो बुंनोसै आरो ना। গোলাপী বাইদেউ তোমার যদি মোর ভিডিওটো চাই অকমানো ভাল লগা নাই তেন্তে নাচাবা না, কিয় বেয়া কমেন্ট দি আছা? ঘৰত একো কাম নাই নেকি তোমাৰ? মইতো ভাল ভিডিঅ' বনাবা নাজানো দেচোন, মই মানি লৈছো। মই মোৰ ভিডিঅ'টো ভাল হয় বুলি কৈও লোৱা নাই। তোমাৰ যদি মোৰ ভিডিঅ'টো চাই কিনে অকমানো ভাল লগা নাই তেন্তে চাবা নালাগে না, কিয় চাৱা? মোৰ ভিডিঅ'টো না তুমি নাচাবা। মোৰ ভিডিঅ'টো চাই কিনে বেয়া বেয়া কমেন্ট দি থাকিবা নালাগে। পাৰা যদি মোৰ থাকি ভাল ভিডিঅ' বনাই দিখা না, মোক বেয়া বেয়াকে কমেন্ট দি থাকাত থাকি। আৰু এই গোলাপী বাইদেউ তুমি আমাক গুন্দি বৈঠালা বুলি যে গালি পারছা, তোমাকতো আমি চিনিয়ে নাপাই না। আমি তোমাক কি করেছে তুমি যে আমাক ইমান বেয়া বেয়াকে কমেন্ট দি আছা? তোমাকতো আমি চিনিও নাপাও, তেনে কিয় ইমান বেয়া বেয়াকে গালি দি আছা? আৰু আমি তোমাক কি কৰিলো? কিবা দায় কৰিলেহে বেলেগ কথা আছিলে। আমি তোমাক চিনিয়ে নাপাও, তুমিও আমাক চিনিয়ে নাপা। চাবা মন নাই যদি চাবা নালাগে, এনেকুৱাকে বেয়া কমেন্ট দিবা নালাগে আৰু হিনা। মইতো ডাইৰেক্ট কৈ দিছো মোৰ ভিডিঅ' তুমি নাচাবা আৰু আজিৰ পৰা। এনেকুৱাকে বেয়া ভাষা দি গালি পাৰিলে ভাল নালাগে নহয়। গোলাপী বাইদেউ আকৌ একবাৰ কলো মোৰ ভিডিঅ' নাচাবা। পাৰা যদি মোৰ থাকি ভাল ভিডিঅ' বনাই দেখুৱা। दे होमबा लोगोफोर माथो बुंबावनो आरो, मेगनसो सायोना ना मायोसो रोंलाय लांलालै आं। मानो बेफोरबायदि थायोथाय सोरबा सोरबा। नायनानै मोजां मोनाब्ला नायनाङा ना। आरो मोजां जायाखैबा मोजां जायाखै आब' मोजाङै बानाय होननानै बुंनांगौ ना। मा बेलाय गुन्दी बैताला बुंनोथ' सानाखैमोन आं लोगोफोर, थेवब्लाबो दिनै बुंबावबाय आरो ना, जाहाथे आङो आरोबाव बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट नुनो मोना। दे होमबा लोगोफोर दानिया भिडिअ'खौ नायलांदो। गाज्रि मोननाङा दे लोगोफोर, माबा माबि बुंफ्लांनोबो हानाय। आरो ओइ गलापी বাইদেউ তুমি মোক গাজ্ৰি কমেন্ট নিদিবা আৰু। গোলাপী শালা একো যদি খাম খোৱা নাই এই নাকত মিঠাতেল দি কিনে খুই থাকিবা। सफैबाय आइमोना? बिहामजो सफैबाय। बिहामजो मा खौरां, मोजां ना? मोजाङैनो दंथ'यो दे आइ। आयु टिल्लुआ एसे जौदों खोना मानसिया। माथो मोस्रोम बिहामजोबो फैदों न'आव बावथ'? दंफैयो आइ, देहाया गाज्रि बिनिया। मैयाबो डक्टरनियाव थांनानै सिलनसो हैदों, दासो एसे मोजां मोनदोंनो। थेवब्लाबो एसे एसे गिदिंबाय दङनो खर'आ, बेनिखायनो उन्दुनासो दं बियो। लासैनो हामलांगोन दे बिहामजो। बेनोथ' आइ माला हामोथाय, खस्थ'बो जासोबाय गथ'आ। दे हामगोन दे लासैनो। ओमफ्राय लाइमोन बिहामजो नोंहालाय मा खौरां? दङ दे आइ, दंथ'यो मोजाङैनो। बा टिल्लु सुनाया माथो बांद्रायसो हेन्डसाम गुफुर जाना दङलै। आंखौ खेबसे नायबानोथ' जायो, खेबसेबो नायखाया बाला। लाइमोन बिहामजो नोङो बिबारि बिहामजो लानानै थायोबा? औ आइ, बिबारि लानानै थायो आङो। लाइमोन आब'आ न'आव थानो नागिरो, आंनो थांनो होआ। नोंसा आइ आफामोनालाय माथो खौरां? दङ आइ, मोजां दंथ'यो। ओमफ्राय माबा नोङो ओजों थांमालाबा? माने नोंनि हौवानि न'आव? आयै फैग्रा मा खोथा सोंदों नोङो, सिट थाथ'नाय नोङो। सोंदों आरोहाय, सोंबा मायबा जायो नामा? मा बिहामजो सोंनायखाय गाज्रि मोनदों नामा? मोनाखै दे आइ, मानो गाज्रि मोननो। नोङो मिथियाखै खोना, माने आं थांला, गारथारबाय। आं फाथैलायसो बिसिसिगोन। नंमारगौ होमबा बिहामजो, फाथैलाय बिसिथारसिगोन? औ आइ। दे माथो खालामबावनो आरो नङा होमबा। नों जुदि निमाहा होनो हाथारलाबालाय। औ आइ, आं मालाबाबो निमाहा होनो हाया। सिरि थाथ'लै आयै माबा। दे जिरायफै, माहा गसंबाय थाखो, दे जिरायफै। जागोन दे, जोंनो दै गुसु लाबोनाय, गरम मोनसोबाय। थां फेननि सिङाव जिराय थां। लाबोनि र' आं दै। नर्मेल दै लोंनो ना फ्रिजनि लोंगोन? बेबायदि बाजै आं फ्रिजनि लोंगोनलै। आंनो नर्मेलखौनो लाबो दे, माने गगा मोनहां मोनहां मोनबाय थादों आं। दे होमबालाय जागोन दे। दे गासैबो जिराय आइ।
गांजेमा गोसोब्रानि लैथो जायाखै दे जिरायगोन दे आंनि सनाया आंखौ नायगासिनो बे साराय खिथु मोखाङाबो आंखौ नायगासिनो माथो दिलु आंखौ नायदों आंखौ मोजां नुदों खोना दिनै आंखौ साइस नुदों खोना बेनिखायनो आंखौ दिनै नायदों बियो आंखौबो एसे फसायदों खोनालै बियो बा जायगाखिनिया जा समायना खाननु नेरसोन औ बेनिखायनोथ' बेयाव लाबोदों आरो आं नोंखौ बा दिनै लाइमोना फन खालामदों आंखौ हेलौ मा खौरांलै दङ दे मोजाङैनो आलासि फैदों जोंहा दिनै अह सोर आलासि जोंहा बिबारि आगिरि बिखुनजो बिनानावफोर आरो फोजोंसार फैदों बिबारि आगिरि बयफ्रेन्डआ नोंलाय माथो खालामदों नै आङो नेरसोनजों बेरायनो फैदों र' पाहार नायनो फैदों पाहार गाखोनो खेबसे दि नोङो जोंफोरखौ फट' थिखांदोंमोन बे फट'आ माबा आंना डिलिट जालांबाय नोंनियाव दंना ना नोङो डिलिट खालामबाय औ फट'नि थाखायसो फन खालामदों होनबा आंखौ दङ डिलिट खालामाखै बा जोंबो मालाबा थांगोन र' बिबारिया थांगोन होनना बुंबाय दङमोन अ फैबानो जाबाय माबा फट'खौ हरना दोन दे औ जागोन दे हरना दोनगोन ओमफ्राय मा खालामबाय दं दालाय नै खामानि मावगासिनो दं मायबा मायबि अ जोंबो थांगौमोन ना लिंहरबा नंगौ नामा दे मालाबा लिंहरगोन दे दे होमबा दा दोनथ'नोसै दे राहुल एसे खामानि दङ र' औ दे लाइमोन दे नोङो लाइमोनजों रायज्लायो औ बिदिनो मालाबा रायज्लायो नाथाय बियो आंखौ फन हरा आंसो हरो दिनैसो फट' नांगौखाय हरदों मोजां न' मानसिया औ मोजाङानो आं रायज्लायनानै जोबोद मोजां मोनो लाइमोनजों अ नंगौ नामा औ थु सिगांथिं थांगोन ना थाङा थांगोन हेलौ मालै माला फैनो नागिरदों न'आव फैनो नागिरदों आं दिनै फैबायानो आदा दे आं दिनै नोंसोरनि थाखाय ओंखाम ओंख्रि संनानै दोनगोन नोंसोरो रेस्टुरेन्ट हटेलफोराव जाना फैनाङा आं आरामसे संना दोनगोन गोथावै इसिबा सङा दिनै ओंखाम ओंख्रि संनो नागिरदों नोङो औ बैसागुनि नामाव बोथिसे संना जाहोगोन आरोलै दे जागोन दे मालाथ' फैखो नों न'आव 2 घन्टासो जाबाय दे होमबा दोनथ' जोंफोर पाहार गाखोगासिनो र' औ दे थाब फै आरो मोनाजों थानाङा राहुल आदायालाय दङ आंनि खाथियावनो दे होमबालाय राहुल मा सनियाया न'आव फैबाय नामा औ राहुल फैबायनो ओमफ्राय मालाय जोंनि थाखाय ओंखाम ओंख्रि संना दोनगोन दिनै मा जोंनि थाखाय ओंखाम ओंख्रि संना दोनलायगोन औ जोंफोरखौ हटेलाव जानो होलायाखै मानो फैखो बे थंगालियालाय आलासि जानो थांनानै बिदि फैब्रबो आरो आं फैदों होननायखौ खोनानानैसो फैदों खोना बियो आरो ओरैनोबा माथो ओंखाम ओंख्रिखौनो सङा खामानिखौनो मावानो दिनैलाय मानो ओंखाम ओंख्रि संनो ओंखारदों राहुल मा सानबाय थाखो थुदो माबा नोंसानियाव दिनै थांलाबाबो जासिगोन नामा आङो डाइरेक्ट थांखानोसै अबाव डाइरेक्ट थांखानो मोनागोन माथो आरो सनियाया मालाय ओंखाम ओंख्रि संना दोननो नागिरदों जोंनि थाखाय नाङा दिनै थांनाङा थौ सिगांखि थौ अके मुदानो अफ जाबाय आंनिया आदै हाथाया आदै मालादि बख'नो मोनगोन आङो बे हाथायखौ लानानै एसेबो सान्थियानो गैला आंहा आयै हाथाया दाबो सागायाखै ना मायो बबेयाव सागानो आंनि हाथायालाय बबेयाव सागानो आंसो मिन्थिगौ दा 35,000खौ लाबोबाथाय आं हाथायखौ आरामसे बख'ना लानो हागौमोन ना गदक सान्थियै थानो हागौमोन नों बे बाथ्राखौनो मानो गोसोखांबाय थायो आं बावगारलांनो नाजायो नाथाय नोङो दिहुनफिनबाय थायो दिहुनाबा एसेबां 35,000 मोनबायमोन दसेबावबा नोंनो मानसि नायनानै रायज्लायनांगौ मानसि थानायाव बेफोरबायदि रायज्लायो सोरबा आरो दख'नाया माला लायनो नागिरदों र' आंथ' नोंनो 160 फैसा हरदोंमोनलै थारला लायनानै नोंनियाथ' 160 थाखा मानि खरसा थाङाखै गारि भारायाथ' 60 थाखाल'सो थांदों 100 आबाव 100 आबाव 100आबो बेगावनो थाबोबाय आयै हाबाब 100 फैसाखौबो नोङो बेगावसो गारबोदों भगबान दख'नाबो गारबोदों 100 फैसाबो गारबोदों मा खोथा जाखो बेलाय दा सला फाफि गथ'फोरा आंनि 100 फैसाखौबो जाजोबना दोनगोन जाया दे आयै बिसामाना आमदानि फैसा दंखायो मा आमदानि फैसा मोनबाबो थोआ मिथिबाय नोंखौ एसेबां मोजाङै बुजायना हरखादों आं न'आवनो साबनानै रायज्लाय आंजों रायज्लायबाबो होननानै नाथाय नोङो आंनि बाथ्राफोरखौ जेबोखौनो थाल लाया दा हमजाबायना 100 फैसाबो थाबोबायना लोगोसे दख'ना गांनै बेग मा जागोन दा एसेबां लस दख'ना गांनायाबो 500 500नि आरो बेगाबो 190 थाखा मानि लादोंमोन आरो फारसेथिंजाय 100 फैसाबाव
मा जागोनथाय नोंजोंबो है माबा आयै बेखौनो बुंबाय थानाङा आं बोरैबा मोनो आंबा हमजानानै बिबारि आब'जों सोबा जानानै बेसेबा लाजिनानै दं बेसेबा दुखु मोननानै दं आंसो मिथिगौ दुखु मोननानैलाय मा जानो लाजि मोननानैलाय मा जानो बेसेबा लस जाना फैबाय आंनि 100 फैसाखौबो दालागै बिसोरो जाना दोनखाबाय आं मिथिगौ जायाखै रे आयै लायगोन र' आङो गाबोन समफोरनो लायगोन आं दख'नाखौबो खैजानबा गानबायसिगोना बेथो आं रावनोबो दख'ना बेग होबोआ आं लाबोथारगोन गाबोन समफोर थांथारगोन आं आरो आंनि 100 फैसाखौ जुदि जाना दोनदों ना आङो बिसोरखौ नायबाय था मा खालामगोन बिफिनाबो आङो दे 100 फैसाखौ जाना दोनाखै दे बिसोरो नोङो गाबोन नङाबा सबनिया लायबानो जाबाय आंनि 100 फैसाखौ जुदि जादों आं बिसोरखौ गारखाया दे आदै हाथाया गाबोन नङाबा समफोर थांथारगोन आं ओमफ्राय 100 फैसाया जुदि गैया जाना थायोना बेथो गारा आं बिसोरखौ बिफिनाथ' बिफिनायानो 35,000खौथ' मोनजायानो साला दख'नायाबो थाबोबाय दा फैसा 100खौबो जाना दोनबायबा फैसा धार लानानैबाबो फैसा बिहैनो होदोंमोन सैथान खालामनानैबाबो गैया लससो जाबायहाय बेथो दा आरो आंनो थांनायावबो गारि भारा नांलायबाय बे जमुनायाबो मुर्खआ दाहालागै साला आंनि हारिखौ बख'नानै आङो मोजाङै सान्थि थानो हाबायमोन